प्यारा मसाला चाट यानी कि गुआवा चाट। तो हे एवरीवन, बैक टू माय इली ब्लॉग चैनल। ओमफ्राय नै आं दिनै जागोन सुमफ्राम खाजि। सुमफ्रामखौ आं दिनै खाजि बानायनानै जागोन, एसे आलादा टाइपनि आरोना। बिदिब्ला नायबाय थादो भिडिअखौ। दिनै बेलाय जोंना सुमफ्राम बिफाङा, आं बिनिफ्रायनो दिनै खानानै फिथाइखौ जागोन। ओमफ्राय ना खिन्थु बे बिफाङा बिराद हायथाथा, ओमफ्राय गाहायथार आरोना, एकदमबारे खाबानो मोनो। सुमफ्रामखौथ' जायो, खिन्थु जोङो बेबायदि मस्ला संख्रि बानलु बिदि होनानै जाया आरोना। खिन्थु आं दिनै एसे आलदा टाइपनि बानायनो नागिरदों, आलदा टाइपनि बानायनानै जानाय नायनो नागिरदों। स' नोंथांमोनाबो नायबाय थाबानो जाबाय माबायदि जायो, जायोना जाया। आं दिनै ट्राइ नायनायसै आरो। फिथाइयाबो दङ दंनाया, खिन्थु आंनो खानानै जाजोबो नालाय बांद्राय फिथाइया जोरा आरो, थाब थाब जोबो। सुमफ्राम खाजियाव होनो थाखाय आं मा लाखिनाय, जीरा पाउडर लाबाय, संख्रि एसे लाबाय, ओमफ्राय बानलुखौ देनानै लाबाय। प्यारा मसाला बनाने के लिए मैंने लिया थोड़ा सा नमक, थोड़ा सा चिली और थोड़ा सा जीरा पाउडर। और मैंने लिया ये मस्टर्ड सॉस यानी कि कासुंदी। मैंने प्यारे को अच्छे से काट के ठो के आराम से इसको छोटे छोटे पीस में कर दिया। तो अभी मैं इसमें मसाले डालूंगी एक एक करके। और हाँ, इसमें थोड़ा सा नींबू भी दिया जाता है, तो मैंने थोड़ा सा नींबू दे दिया, नींबू का रस को दे दिया। तो अभी बस क्या करना है, इसको मिक्स कर देना है। दाई बेवहाय मा मा मस्ला मस्लि लादोंमोन, आं बेखौ गासिबो हरजोब्बाय, ओमफ्राय बेखौ जास्ट मिक्स खालामनानै तो बेनिफ्राय जाबाय जोंनिया सुमफ्राम खाजिया रेडि। बस अभी इसे मिक्स कर देना है, उसके बाद हो गया रेडी हमारा प्यारा मसाला चाट।